आदसा गाइसमोन गिबियावनो बाला नार्जारि चेनेलावहाय बयखौबो बरायबाय आरोना बे दिनैनि भिडिअ'जोंहाय दिनैना भिडिअ'आ मा जागोन बरायबायल' आरोना माने आं फैफिनबाय आरोना माने थैहैबायमोन आं सिक्किम नोरोग खना जायगायावहाय माने ना बोनसावलाहैजोबनो नागिरदों आरोना गाइसमोन दिनैना भिडिअ'आ ना बोननाय जागोन आरोना ओमफ्राय ओरैहाय खानस्रि लाखावजोब्बाय ए मछली का क्या बोलता है खाना है यार उधर है गाँव का क्या बोलता है बुड्ढा थोड़ा मजा करके दो ना यार मेरा वीडियो पे लाथ'जोब्बाय बोरमाफोर नायदो लाजोब्बाय बिगुरा लाजोब्बाय आइयो गावल' लाबाय नामा बेलाय आरे बाप नाखौ मोननो रोंखाया बनि जाजोब्बाय आरोना मबाइलावसो फिसा नुनो हागौ आरोना डेन्जार गिदिरखा आरोना आरो मासे नुबाय आरोना नै मबाइलावसो फिसा नुयो आरोना माने जों गामियाव फुरा ना मोनखायो आरोना गाइसमोन नैबे नै मा होनोमोनलाय जिसिबि हाथाया होबाय आरोना मानि जाबाय आरोना ओरैनो बाब्राबगासिनो दं नै गाइसमोन फोथायाबा होनबावदो नैबे खदाल खर'नि आरोना ओमफ्राय नैबे जिसिबि हाथायनि मतलब हम लोग नरक जगह पे आ गया नाखौनो मोना आरोना बे जायगायावहाय मा होनबावोब्रा दासो मासे मोनदों आरोना मतलब वो बुड्ढा अभी एक मछली मिल गया मा माथो दिथारनो सानखो ना माखो नोंलाय माने गाइसमोन जोङो दस्रा जायगायावहाय थांनो नागिरदों आरोना नाखौनो बारा मोनासै बेवहाय ओमफ्राय दा नैबेहाय मोनगोन आरोना दा बेखौ बारलांगोन जों माबायदि मोनो हाक्टु होनदों नामा आंथ' सेन्देल गानना हाबखाबावबाय अमा हायरे दै होनबा फाफोरसो नांबाय बे गोलैबाय ओमफ्राय नोंना मा जाङिन थाङिन सिबाबो अरजाला होनदों नामा लंपेन्ट गानना फैनानै नों मा खांख्राइ नागिरदों नामा खांख्राइ मासे मोनदों होनदोंमोन नामा खांख्राइ मासे मोनदों होनदों नामा नोङो नोंना थांदोल' होनबायलै दाखोनसो नै लागाय मोजाङै नायनि गिदिर मोनदों मबाइलावसो फिसा नुनो हागौ होनदों ना मासे मोनबाय आरोना ओमफ्राय पुलिस स्टेन्डआ मोजाङै आरोना इसे जगह अच्छा है लेकिन सिर्फ एक मिल गया क्या करेगा यार ओए आप लोग क्या हो गया छोटे छोटे बच्चे मजा है अलग है छोटे छोटे बच्चे लोग का हाय रे नागिर बेसे गिदिर जागोन बिलाय नायालाय मोजाङै ए हनै नुबोला होनै आइयो थैखागोनसो मबाइलावसो फिसा नुनो हागौ आरोना नैबे जिसिबि हाथाया माबादों आरोना बेखौहाय लाजाखाया होनबावदो ओमफ्राय नोंना मासे थगायजानायालाय अ नै सङै मोनबाय आरोना थगायजोबनायसो होननाय जाहैसै नैबे मोनदों आरोना एक बुड्ढा मिल गया हम लोग का गाँव का रख दो माने मोजां मोननांगौ आरोना आंहाथ' लाग्रासो जाहैबाय गाज्रि मोनना लाब गैया आरोना होननाय जाहैसै आरोना माबाय नोरोग खनाजों लाबोखोलै आंखौलाय होननाय जाहैसै आरोना जायगाफ्राव मोनमारबाय नायनि बेसे गिदिर मबाइलावसो फिसा नुनो हागौ होनबावदो थैगोनबो हालालां जायगायालाय गोगोम गिदिर थागोन आरोना नाया बेवहाय साइसाव ओमफ्राय बुलुनला जोब्बाय ओमफ्राय खुसिया मोनला खुसियासो बोननो फैदों जोङो ओमफ्राय नास्रायसो मोनला जोब्बाय आरोना मा होनबावनो सेरसे जागासिनो नै जा गिदिर मोनो नायाबो ओमफ्राय मासे थगायजानाया बेयाव दं आरोना नैबे थगायजादों आरोना गावखा बुड्ढा होननायनि जाहैसै मोजांबो आदसा गाइसमोन दिनैना भिडिअ'आ बेखिनियामोन आरोना होमबा थाथ'लायदो गाइसमोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनलायसिगोन आंहाथ' अनेक गोबाव जाखायोमोन भिडिअ हगारिया होमबा थाथ'लायदो आरोना गाइसमन बारिश भी थोड़ा आ गया यहीं पर खत्म हो गया आज का वीडियो बाद में मिलेंगे।